खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेरेप चेनेलाव फिन खेबसेबाव बर'फोरनि थाबाय जोंजों केन्सार बेरामि बगाथ्राम ब्रह्म बिथां जों दायो लाइभआव दङ बिथाङा आंनियावहाय माखासे रांनि अनसुंथाइ मदद बिदोंमोन दा बिनि गेजेराव बिथाङा रायजो राजानिफ्राय माखासे अनसुंथाइ लुबैदों बिनि थाखाय बिथाङा आंनाव कल खालामहरदोंमोन आरो बिथांनि लोगोआ आंनाव कल खालामहरदोंमोन जायनि जाहोनाव आं दायो बे भिडिअखौ बानायनो गोनां जाबाय मानो होनबा आंथ' दायो बेजों खाथियाव गैया नालाय जों दायो जुम भिडिअ खालामनानै बेखौनो आं नोंथांनि सायाव आगारनो सानदों बगाथ्राम माबोरै दं दासान्दि दा हालोदा बिराद गाज्रि आदा दा बहा दं नोङो उदैयाव आं दा चेन्नाइ एपल' हस्पिटालाव दङ बेयावहाय ट्रिटमेन्ट लागासिनो दं औ नोंनि बे केन्सार जानाया बेसेबां गोबाव जाखो 4 मास जाबाय आदा ओमफ्राय माबायदि केन्सार बेमार जादों उदैयाव केन्सार बेमार जादों आरो उदैयाव बिबुआव ओमफ्राय डक्टरफ्रा मा होनदों हामगोन हामा बिदि होनदों डक्टरा हामगोन होनदों माने हागोन 100% हागोन ओमफ्राय फाइनान्सियेलाव थाबथानानै दङ दा बेसेबांसो थांगोन होनदों डक्टरा सार्जारिया दा मोननै टाइपआव खालामनांगौ मोनसेया मामोन नामा मोनसे रिमुभेल सार्जारि ओमफ्राय मोनसे नन रिमुभेल सार्जारि बबे मोनसे सार्जारिया मोजां मोननैखौबो खालामनांगौ माने खालामनांगौ माने रिमुभेल सार्जारिया 5 लाख थांगोन ओमफ्राय नन रिमुभेल सार्जारिया 2 लाख होननानै बुंदों होमबा गासै 6-7 लाखआनो थांगोन नामा जाखो औ बेनिफ्राय आरो ब्लाडनिबो दंबावो ब्लाडआबो होनांगौ ओंखाम जानो हायोना ओंखाम जानो हायो नाथाय लेट्रिन जाया दा बिबुफोरा ब्लक जानानै दं ओमफ्राय बेखौ लेट्रिनखौ बोरै खालामो दा बेखौ फुल सार्जारि अपेन सार्जारि खालामनानै क्लियार खालामनांगौ नों बबेनि ओरैनो आङो दा क'क्राझार दालावाबारि गामिनि रायजो राजाफोर बिथांनि मुङा जाबाय बगाथ्राम ब्रह्म आरो बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आरो नोंसिनि ओनसोलनि एबसुफ्रा माखासे रां खांनानै अनसुंथाइ हरदों नामा औ आदा ओमफ्राय बिनि गेजेराव बे राङाबो थोआसैना औ दा दायो बिथाङा रां थोयैनि थाखाय जों दा हस्पिटालनिफ्राय साननैसोनि थाखाय डिसचार्ज लाथ'नांगौ जानानै फैलायनाय बेबायदि कन्डिसनाव फैबाय आरो आदसा माला डिसचार्ज जागोन नोंसोरो दा डिसचार्ज जाथ'सिगोन साननैनि थाखाय रां जमा जासान्दिसिम आदसा थानो हाला माने बेयाव फैसा प्रब्लेमनि थाखाय ना गारगासिनो हस्टेलाव नोंनि माबाखौ मोखांखौ देखायनानै होनो हागोन नामा रायजो राजानो औ ओमफ्राय नों मा फरायगासिनो दंमोन नामा आं फरायनाया 2 इयार्स जाबाय द्रप जानाया ओरैनो गामियाव दा बिदिनो ससाइटिनि खामानि मावो स्टुडेन्ट इउनियनजों औ आदसा ओरैनो मा माने मायाव गिदिंदोंमोन नों दा गामियावनो जोङो इउनिट लेभेलाव खामानि मावो आरो आदसा एबसुआव गिदिंदोंमोन आरो ना औ माने फैसा फाइनान्सियेल मोनबानो माने रां मोनबानो माने हामगोन आरो ना औ सार्जारिया कमप्लिट जाखागोन बेहा माने केन्सार बेमार जाना दं दै रायजो राजाफोर दा बिथाङा चेन्नाइ एपल' हस्पिटालाव दंहैयो दा बिथांखौ सार्जारि खालामनो गोनांथि अपारेसन खालामनांगौनि गोनांथि होनदों डक्टरा नङाबाथाय उनावहाय बिराद गिदिर बांसिन इसु जागोन दा बिथांनि उदैयावहाय केन्सार जादों दा बेखौ थाबैनो जुदि सोदाङाब्ला थाबैनो जुदि अपारेसन खालामाबा बिथाङा गोबां गोब्राब जागोन फिउचाराव हामनो बा इयुनाव हामनाया स' बिनिखायनो दायो थाबैनो बे समावनो जुदि अपारेसन खालामोबा बिथांनि जिउखौ बासायनो हानाय गोहोआ दं होननानै बुङो डक्टरा स' जायनि जाहोनाव दायो बिथाङा मदद बिदों बिथाङाबो थांनानै थानो गोसो दं जायनि जाहोनाव रायजो राजाफोरनिफ्राय बिथाङा मदद बिदों नों रायजो राजाफोरनि सिगाङाव माबाफोर बुंनो सानो नामा आं बयनिबो गासिबो लोगोफोर आरो रायजो राजाफोरनिसिम बेखौनो रिकुवेस्ट खालामो जे जाहाथे आंखौ
माखासे अननानै अनसुंथाइ हरो जाहाथे आं माखासे फाइनान्सियेल हेल्प मोनदेरो बेनि थाखाय बयखौबो आं आंनि माखासे एकाउन्ट नाम्बाराव आं बेखौ होगोन बेजोंहाय अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायदों आं बयखौबो। नोंनि पासबुक नाम्बार आरो एकाउन्ट माबाखौ हरबानो जाबाय आं नोंनो आंनि पार्सनेलिफ्राय आं नोंथांनो 500 रां आं डनेसन खालामगोन मिथिबायना नों बेखौ आंनो माबाखौ एकाउन्ट नाम्बार आरो IFSC क'डखौ हरबानो जाबाय आं बेखौ स्क्रिनाव होनानै होगोन आं नोंथांखौ थाबैनो हामजानो लुबैदों आरो लोगोसे नोंथाङा ससाइटिनि थाखाय खामानि मावदों आरो जायनि जाहोनाव नोंथाङा फैनानै फिन माने गोग्गो देहा लानानै फैनानै आरो फिन खामानि मावफैफिनबानो जाबाय आरो लोगोसे आसा खालामो नोंथांखौ बयबो मानसिफ्रा मदद खालामगोन बे समावहाय नोंथांनि बे केन्सार बेमारखौ नुनानै माखासे जिखिनि केन्सारनि माने बेमार दं नोंनियावहाय दायो बे थाबैनो हामनांगौ आं रायजो राजाफोरखौ बेखौनो आर'ज गाबज्रियो जे नोंथांमोना अननानै बे केन्सार बेमारि जोंहा बगाथ्राम ब्रह्म बिथांखौ बा बे ब्रादारखौ फाहामनायाव मदद खालाम अननानै बिथाङा दा रांनि थाखायनो दिनै बिथाङा हस्पिटालनिफ्राय डिसचार्ज जानो गोनां जासिगोन होननानै बुंदों दा रां होनो हायैनि थाखायनो बिथाङा दा साननैसोनि थाखाय हस्पिटालखौ गारनानै हटेलाव थाहैनो गोनां जासिगोन होनना बुंदों दा हटेला बुक खालामखानाय दंखायोना? औ आदा। साबेसे दंहैयो नोंजों? आंजों साथाम दंफैयो सानै लोगो सासेया बिदा। अके नोंसा दा थांफारो आरो ना? औ नोंसा न'खराव सोरबाफोर आंनियावसो बिदा दंना नोंसा न'खराव सोरबाफोर साख्रि मावोमोन नामा? ओहो जोंहा गासिबो फादारबो मादारबो हाजिरासो मावो खामला ओरैनो गामियाव। आरो बिदि हा हु फाननानै सम्पति फाननानै जेबो ट्रिटमेन्ट खालामनो राहाबो गैया। बे न' बिथाल' दं आरो थानो आन्था। स' रायजो राजाफोरखौ आं बारा बेखौ खस्थ' होनो सानला रायज्लायनानै बे सासे बेमारि मानसि बिथांनि सक्तिखौ जों इनारजिखौ बारा खस्थ' होनो सानला स' बिनिखायनो नोंथांमोना बे केन्सार बेमारि जानाय बगाथ्राम ब्रादारखौ फाहामनायाव मदद खालाम अनसुंथाइ मदद खालाम नोंथांमोना बुजिनांगौ दा बिथांनि रायज्लायनाया बेवहाय गोग्गो देहा बायदि गोनां जादों बाट बिथांनि उदैयावसो बे बेमारा बिराद माबा जाना दङ स' नोंथांमोना अननानै आं खुलुमो नोंथांमोना मदद खालामबानो जाबाय स' थेंक इउ स' माच आरो लोगोसे नोंथांमोनखौ आं बेखौनो बुंनो सानो बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं होनानै होगोन स्क्रिनाव आरो लोगोसे बेंक नाम्बारखौ डिसक्रिपसनावबो होनो हागोन आरो लोगोसे स्क्रिनावबो होनो हागोन जाहाथे नोंथांमोना बे फाइनान्सियेल एसिस्टेन्ट बा फाइनान्सियेलि रांआरि मददखौ नोंथांमोना बिथांजों थाफानाय बिथांमोनजों बा लोगोफोरजों रायज्लायनानै मदद खालामहरनो हागोन आरो लोगोसे बिथांजों रायज्लायनानै बिथाङा जुदि रायज्लायनो हायोब्ला नोंथांमोनाबो रायज्लायनो हागोन बाट आंनि मथेबा बिथांखौ खस्थ' होनाङा जायखिजाया नोंथांमोना जुदि हरनो हायोब्ला राङारि मदद खालामनो हायोबा गुगोल पेफोरजों नोंथांमोना मदद खालामबानो जाबाय आंनि फारसेनिफ्राय बिथाङा मदद बिनायाव आं बिथांनि बे हालोदखौ नुनानै दुखु मोननानै आङो आंनि फारसेनिफ्राय 500 रां बिथांनो अनसुंथाइ हरगोन आङो बावैनो दायैनो आं हरगोन स' आं नोंथांमोनाबो जि हायो थाइसे थाइनै बिथांनो मदद खालामबानो जाबाय आरो थाबैनो बिथाङा हामनानै ससाइटि बा समाजाव जोंनि स्टुडेन्ट इउनियनाव थाफैफिननानै खामानि मावफैनो हाथों आरो बिथांनि बिमा बिफाया जेबो साख्रि मावा हाजिरासो मावो जाहैदों आरो बिथांखौ मदद खालामनो हानाय बिमा बिफानाव बिदि बायदि गोहो गैया बेनिखायनो जोंनो बयबो रायजो राजाफ्रा खौसेथि जानानै बिथांखौ मदद खालामनांगौ आं खेबसेबाव खुलुमनानै बगाथ्राम ब्रह्म बिथांनि थाखाय आं नोंथांमोननियाव आर'ज गाबज्रियो खुलुमबाय।